बिसोर जाबाय बिपिएफनि मानसि आं चन्दन ब्रह्मनि गामियाव दङ रायजोफोरनाय आंखौ बुथारनो नागिरदों मोनसे भिडिअ होनायनि थाखाय होसोरदों गारिनिफ्राय गोलैदों रायजोफोर नोंथांमोना नाय दिनैनो चन्दन ब्रह्मनि गामियाव दङ आंखौ बुथारनो नागिरदों बिसोरो मोनसे भिडिअ होनायनि थाखाय रायजोफोरनाय गोमान थांफैया नाय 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 बोरैहाय बिसोर फैदों ज' बोरै बाइकफोरखौ नाय बोरैहाय लाइन बोरै आंखौ बुनो नागिरदों आं चन्दन ब्रह्म मिनिस्टार आसामनि गामियाव दङ आंखौ बुथारनो नागिरदों नै बिथांमोना रायजोफ्रा आंखौ हेल्प खालामनांगौ अननानै खालामगासिनो दङ बिसोर जाबाय बिपिएफनि मानसि आं चन्दन ब्रह्मनि गामियाव दङ रायजोफोरनाय आंखौ बुथारनो नागिरदों मोनसे भिडिअ होनायनि थाखाय होसोरदों गारिनिफ्राय गोलैदों रायजोफोर नोंथांमोना नाय दिनैनो चन्दन ब्रह्मनि गामियाव दङ आंखौ बुथारनो नागिरदों बिसोरो मोनसे भिडिअ होनायनि थाखाय रायजोफोरनाय गोमान थांफैया नाय बोरैहाय बिसोर फैदों ज' बोरै बाइकफोरखौ नाय बोरैहाय लाइन बोरै आंखौ बुनो नागिरदों आं चन्दन ब्रह्म मिनिस्टार आसामनि गामियाव दङ आंखौ बुथारनो नागिरदों नै बिथांमोना रायजोफ्रा आंखौ हेल्प खालामनांगौ अननानै खालामगासिनो दङ